हेलौ लोगोफोर खुलुमबाय आरो गिबियावनो बयखौबो एबाउट बड' सेलेब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानैनो एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ कि भिडिअआ मानि बागै जागोन। स' लोगोफोर बे भिडिअआ जागोन बड' एक्ट्रिस लिजा बसुमतारी बिथांनि सायाव। लोगोफोर बिथाङा बड' एक्ट्रिसजों लोगोसे सासे मुंदांखा मडेलारबो। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' इण्डियानि पपुलार टिभि रियेलिटि श' राउडिसखौथ' मिथिखायोआनो जानांगौ बयबो। बे टिभि रियेलिटि श'खौ हस्ट खालामदों रणविजय सिंह आरो बेयावहाय जज महरै दङ प्रिन्स नेरुला आरो बलिउडनि मुंदांखा एक्ट्रिस नेहा धुपिया एन्ड निखिल सिनापा। स' लोगोफोर नोंथांमोननो आं बिथांनिनो इन्टारभिउनि ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो देखायनो हानि स' नायलांबानो जाबाय। So what's your name? My name is Leeza. And why do you want to do Raodies? I want to do Raodies because ना मुझे ना मेरा strength दिखाना है Raodies में, that how strong I am, and then I come from a family of a very strong family, and then I got bullied throughout my life, and then by coming Delhi इतना bully किया मुझे कि आप ऐसे दिखते हो आप life में आगे नहीं जाओगे, so मुझे ना लोगों को दिखाना है। So how was your GD? My GD was interesting actually. I was sweating in my GD guys, so but then I'm just मतलब अच्छा हुआ होगा, but then it was like something very hot boiling that I have never experienced, ना like that. मुझे सब कुछ गालियाँ देना पड़ा जो मुझे अच्छा नहीं लगता, but then sorry but ऐसा हुआ था। कौन सी गाली आपकी फेवरेट है? Ben Love it. Okay, एक ऐसी चीज जो आप अपने बॉयफ्रेंड को बोल सकते हो और ऑडिशंस पे बोल सकते हो। ऐसा चीज एक लाइन। You can't f me. Ooh, nice. Only so your if I boyfriend want. Yeah. Only if I want because I'm the dominating one, so. That's great. So True. एक झूठ एक कुछ भी हो झूठ है सकता है कि प्रिंस मेरा बॉयफ्रेंड है। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बिथांनि बड' मिउजिक भिडिअखौ नुवाखैबा आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोनगोन नोंथांमोना थांनानै नायब्लानो जाबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोन्दों कमेन्टआव खोन्थाब्लानो जाबाय आरो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो गोदान मिउजिक भिडिअ आरो सेलेब्रिटिसफोरनि आपडेट्स मोनबाय थानो थाखाय। स' गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।